BPF long live BPF long live Agama Mohila long live Agama Mohila long live BPF long live ধন্যবাদ ধন্যবাদ থাকিল প্রবীণ বড় ডাঙরিয়ালৈ UPPL লেভেল মাত্র লগাইছে মানুহ একে আছে বৰঞ্চ তেও ইঞ্জিন হৈ ফালে আফসুৰ ডাব্বাটো টানি আছিলে এইবাৰ কিন্তু এই ইঞ্জিনটো এই ডাব্বা বিলাকৰ পৰা বেলেগ হৈ ফালে ইঞ্জিন অকল UPPL লগত গুচি গ'ল ডাবা যদি লগত নাহে ডাবাটো যদি লগত নাথাকে ইঞ্জিনৰ লগত কি হ'ব পাৰে গতিকে হেইটো কেনেকৈ UPPL ক শক্তিশালী হোৱা বুলি বুজায় আমাৰ যদি মানে কয় ৰাজনৈতিকভাৱে আমি যদি হেইবিলাক ভালদৰে বিশ্লেষণ কৰোঁ তেতিয়া ক'ব লাগিব আজিৰ দিনটোত UPPL আফসুক লৈ যেটো শক্তিশালী হিচাপে তেওঁলোকে শক্তি প্ৰদৰ্শন কৰি আহিছিল এইবাৰ আফসুৰ শক্তিটো তেওঁলোকে সম্পূৰ্ণভাৱে পাবনা নাই এইয়াহে চাবলগীয়া কথা दिनै जे वुमेन्स मास गेदारिं बे दिनैनि प्रग्रामजों नोंथांमोनहा फैबाय थानाय इलेक्शननि सोमोन्दै नोंथांमोननि देरहागोनखौ माबायदि बुंथिनो सानो नङा जोङो फैबाय थानाय इलेक्शननि थाखायनो दिनैनि जि आइजोफोरनि जथुम बेखौ बेवहाय खालामनाय जादों जोंनि जि BPFनि आइजो हान्जा महिला विंस बा वुमेन विंस बिनि दारै बेखौ अर्गानाइज खालामदों बियो जोंनि मोनब्रै जिल्ला BTCनि मोनब्रै जिल्लानि मोनफ्रोमबो भट सेन्टार एलेकानिफ्राय बेवहाय गासैबो थान्दैफ्रा फैदों आरो बे थान्दैफ्रा फैनानै दिनैहाय बेवहाय जथुम फैदों दा दिनै लाख लाख आइजोफ्रा फैदों जिहेतु जों स्पष्ट जे दिनै BPFआ माने मानसिफ्रा जेरै सानदों बा जेरैबायदि माने संबाद माध्यमाव जेरैबायदि बुंबाय थादों बेबायदि नङा जों गोख्रोङै दं बे दिनैहाय लाख लाख बर' आइजोफोर मा होनो सुबुं गमानि गेजेराव लाख लाख आइजोफोर फैनाया बे बिनिनो फोरमान सारमोनहा फैबाय थानाय समाव एबा 2020 मायथाइनि बिसायख'थि जितु BTC बिसायख'थि बेयाव देरहागोना खाथांखा नोंथाङा सानो आरो एकदम देरहागोना खाथां जों इलेक्शनखौ नेबाय थादों जों जेब्लाबो रेडि एप्रिल नङा मार्चआवबो जुदि बिसायख'थिया जायो होमब्लाबो जों बिनि थाखाय BPFआ तैयारि आरो BPF हान्जाया सरकार दागोन BJP AGP जों जयै गोरोबनानै दा सार बिनि गेजेरावनो थांनाय 20 तारिख खालि जितु सागानगिरि बे सान्थि सक्तिनि थाखायनो रन्जन दैमारि बिथाङा सागान होफैदोंमोन नाथाय बेखौ जेलाव खनसे लांफिननाय जाबाय बिनि सोमोन्दै नोंथाङा बिनि रेहायनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारखौ मा आपिल खालामनो सानो ना बियो जोबोद दुखुनांथाव अलरेडि सरकारखौ जोंनिफ्राय बुंहरनाय जादों जे बि जानो नाङामोन खारन बयबो मोनसे गोजोन खौसेथिखौ माने हास्थायदोंमोन आरो मोनसे बिसास लादोंमोन बे सक्तिनि उनाव जागोन नाथाय रन्जन दैमारिखौ हमनानै जेलाव हरफिननाया मानसिफोरनि गोसोआव मोनसे सन्देह सृष्टि खालामदों ओंखायनो बिथांखौ हगारनांगौ होननानै जों बुंदों बेराफारसेथिं बे सावरायनायाव बे माबानि मा होनो NDPनि जि दैदेनगिरिफोर गोविंद बसुमतारी बिथां आरो दैदेनगिरिफोर आरो सरकारनि गेजेराव माबायदि माखासे माने खोथा बाथ्रा जालायामोन जे जेलाव थानायखौ माबायदि खालामगोन केस थानायफोरखौ माबायदि खालामगोन बेफोरखौ जों मोनथिया बेखौ गोविंद बसुमतारी बिथांमोना मोनथिगौ ओंखायनो बे सावरायनायाव जुदि जेलाव थानायफोरखौ हगारनायनि बाथ्रा दंमोनब्ला रन्जन दैमारिखौ हगारनायनि बाथ्रा दंमोनब्ला दिनै बेखौ सरकारा भायलेसन जुदि खालामदोंब्ला बेखौ आं सानो जोंनि माने NDPनि दैदेनगिरि बा सिगनेटरिफ्रा बा बाकी जिखिनि सिगनेटरि दं एबसुनि बा आफादगिरि बिथाङाबो दंमोन जयैनो जुदि गभर्नमेन्टखौ नारसिन होयो रन्जन दैमारिखौ हगारनो आं सानो गभर्नमेन्टआ माने हगारनो बाध्य जागोन आरो बेखौ खालामनाया गोनांथि दं सारमोना आरो फिन खेब नोंथांमोना BTC खुंथायनि गोहोआव फैफिनब्ला बबे हाबाफारिनि सायाव इमप्लिमेन्टेसन खालामगोन जोङो बड' एकर्डखौबो इमप्लिमेन्टेसन खालामगोन आरो बेजों लोगोसे जोङो दिनैनि दिनाव जिफोर बिथिङाव गोनांथि दं सरकारा जे मानसिफोरनो खामानि होनाय जब होनाय एमप्लयमेन्ट आरो मानसिफोरखौ रांखान्थियारि भाबै जौगाहोनाय बेफोरनि बेलायाव माखासे गोबां हाबाफारि लानानै खामानि मावनो गोनां दं उननि जितु फैबाय थानाय सरकार बे सरकारा बे बिथिङाव माखासे हाबाफारि लानानै खामानि मावगोन सारमोना उननि समफोराव खौसेयै इलेक्सन बा बिसायख'थि गेलेनायनि सम्भाबना दं सोरजों एनि पलिटिकेल पार्टी ना जों खौसे जों दा BJP AGP जों खौसे आरो जों आपिल खालामबावदों
UPPL बा गुबुन गुबुन हान्जायाबो जुदि ज' फैयोबा खौसेयैनो जोङो बिसायख'थिखौ गेलेगोन आरो बड'लेण्ड आरो बिनि रायजो राजाफोरनि थाखाय नोगोरारिफोरनि थाखाय जों जौगाथायनि हाबाफारि लानानै खामानि मावलांगोन। जितुके दा बिटिआरआ गोदान सान्थि शक्तिनि मुङै शक्ति जाबाय बिनि थाखाय जोंहा बर'फोरा खौसे जानांगौ। बे खौसेनि थाखाय सारमोना बर'नि गासैबो पलिटिशियान लिडारफोरखौ ज' जानानै मोनसे जौसाङाव थानानै फैबाय थानाय इयुननि बर' समायसाफोरखौ मोजाङै मोजां मावलांनो बिनि थाखाय रायजोफोरनो फोरमायनायजों लोगोसे बयखौबो आपिल खालामबावो नामा? नङा, जोंथ' राजनैतिक हान्जा हिसाबै जों गासिबो दायित्वखौनो लादों जे बड'लेण्डआव रायजो जानाय बर' आरो गासैनिबो जि जेंनाफोर दं बेखौ जोङो खामानि मावलांगोन। राजखान्थि हान्जा हिसाबै जों मावबोगासिनो दं आरो मावलांबायबो थागोन। आरो बेवहाय जों मोनसे राजखान्थियारि हान्जा हिसाबै डेफिनेटलि जों बयखौबो आपिल खालामो बयबो फै BPF जों खौसे जा आरो जयैनो जोङो माने राजखान्थियारि भाबै जों खामानि मावलांनि सरकार दानि मोजां हाबाफारि लानि बयबो बोसोन हो बयबो माखासे माबाखौ एडभाइस हो आरो जों बिदिनो थांनो हागोन।